एम ए पास बबे साबजेक्टनि गियान दं नोङो मा जाबाय थाखो जोंनि बर'फोरा खालि हमजानाय I love you हाग्रामा महिला सारखौ दिनै मा जाबाय थाखो जोंनि बर'फोरा खालि हमजानाय Wake up to reality. गेमस्रि दैमारि इउटुब चेनेला दान मोनसेयाव मिनिमाम $270 निफ्राय $880 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 22,000 लानानै मेक्सिमाम 74,000 नि गेजेराव खामायगासिनो दं। बड इनफो इउटुब चेनेला $226 निफ्राय लाना $626 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 19,000 निफ्राय लाना 53,000 नि गेजेराव खामायगासिनो दं दान मोनसेयाव दे। अफ्रि दैमारि इउटुब चेनेला $255 निफ्राय लाना $707 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 21,000 निफ्राय लाना 60,000 नि गेजेराव खामायगासिनो दं। Sbbodonews चेनेला $456 निफ्राय लाना $1.3K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 38,000 निफ्राय लानानै 1,10,000 नि गेजेराव खामायगासिनो दं। Anythingmj इउटुब चेनेला $686 निफ्राय लाना $1.9K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 58,000 निफ्राय लाना 1,61,000 नि गेजेराव खामायगासिनो दं मेक्सिमाम। Bboys इउटुब चेनेला $918 निफ्राय लानानै $2.5K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 77,000 निफ्राय लाना मेक्सिमाम 2,12,000 नि गेजेराव खामायगासिनो दं। आरो RBfilmproduction इउटुब चेनेला 1.3K निफ्राय लाना 3.7K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 1,10,000 निफ्राय लाना मेक्सिमाम 3,14,000 नि गेजेराव खामायगासिनो दं। नाथाय 2025 मायथाइयाव माखासे इउटुब चेनेलफोरा थैनो थांगासिनो दं। खुलुमबाय लोगोफोर, जोंनि गेजेराव ओरैबायदि गोबां मानसिफोर दं जायफोरानोखि इउटुबाव सानफ्रामबो भिडिअ होबाय थायो नाथाय बिसोरनि भिडिअसफोराव गोबां खम भिउस फैयो। भिडिअ आपल'ड खालामै दिनैसिम गोबां सम बारलांबाय नाथाय दासिमबो चेनेला ग्र' जायाखै। चेनेलखौ दासिमबो मनेटाइज अन खालामनो हायाखै। इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा खामायनो हायाखै दासिमबो। जोंनि गेजेराव सानफ्रामबो गोदान इउटुबारफोर उजिबाय थायो नाथाय बिसोरनि गेजेराव 100%आव 2-3%ल'सो एबा गोरलै बाथ्रायाव बुङोब्ला 100 जनाव 2-3सोआल'सो इउटुबनिफ्राय फैसा खामायनो हायो। बाखिखिनिया इउटुबार जानायनि सिमांखौ लानानै गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो बेखार थांहोगासिनो दं। आं बे बाथ्राखौ मानो बुंदों नोंथांमोना बुजिखादों जानांगौ। मानोना सासे मानसिहा जिउआव गोबां खामानिफोर थायो। जिउआव आगानसे दावगानो गोनाङाबो बरबाद जालांगासिनो दं। आं बे भिडिअखौ सोरखौबा सोंखारिनानै एबा सोरखौबा गाज्रि मोननानै बानायाखै दे। आरो आं सानो बे भिडिअआ रावनिबो गोसोखौ दुखु होनाय नङा। बे भिडिअआ इउटुबनि आन्दोआव थाखुमानाय सैथोखौसो नोंथांमोननो फोरमायगोन। स्पेसियेलि बे भिडिअआ इउटुबारफोरनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन आरो जायफोर बिथांमोना इउटुबाव फैनो सानदों बिथांमोननि थाखायथ' बे भिडिअआ 100% खामानि होगोन। स' लोगोफोर, आं दिनै बुंगोन इउटुबआ मोनसे रोखोमनि गेमसो। जायनो बे गेमखौ गेलेनो रोंगोन बेनो देरहागोन। नाथाय आं मिथिगौ नोंथांमोना फोथायनाय नङा जे इउटुबआ माब्रै गेम जाखो। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला मिथिगोन आरो जोबथारनायाव आं खोन्थागोन माब्रै इउटुबाव गेम गेलेनानै लाख रां खामायनो हायो। जुदि नोंथाङा भिडिअखौ एसांखिनि नायबायब्ला आरो नोंथाङा इउटुबाव फैनो सानदोंब्ला अब्ला थियारि जादो 2025 मायथाइयाव इउटुबनि गेमखौ गेलेनानै लाख रां आरजिनो थाखाय। जोंनि गेजेराव सानफ्रामबो गोदान इउटुबार उजिबाय थायो आरो बिसोरो सानो आं इउटुबाव भिडिअ हगारनानै बुरजा साबस्क्राइबार मोनबाथाय आंहा गोबां लाख रां मोनगोन। आंनो साख्रि बाख्रिनि गोनांथि जानाय नङा। इउटुबनि फैसाजों गारि बायगोन, न' लुगोन, गासै जिबनखौनो खुसि बारहोनो हागोन, नांगौ बायदि बेरायनो रंजानो हागोन। नाथाय माब्लाबाबो बिदि जाया। स' लोगोफोर, बे भिडिअआव फैसा थाखानि खोथाफोरखौ गोबां बार रायखांनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा। मानोना इउटुबाव रावबो ओरैनो फैया, बयबो फैसा खामायनो थाखायसो फैयो। जेसेबांखि गिदिर मोजां गाज्रि इउटुबारफोरानो जाया मानो बयबो फैसानि थाखायसो। सोरबा गावखौनो अभार स्मार्ट खोन्थाना फैसानि थाखाय फैयाखै होनना बुंना लानो हागौ नाथाय सिङाव थाखोमानाय रियालिटिया गुबुन। बेखायनो आं बुंगोन बर'नि जेसेबांखि गिदिर इउटुबारफोरानो जाया मानो, प्रकाश, एनिथिंएमज, मेहेर, राजा खुंगुर, दैमु, आलफ्रेड, जायखि जाया इउटुब चेनेल थानाय एक्टर एक्ट्रिसफोरानो जाया मानो बयबो फैसानि थाखायनो भिडिअ हगारो।
आंबो फैसानि थाखायनो भिडिअ हगारदों नाथाय नोंथांमोननो माबा मोनसे मोजां गियान होनो आं जेब्लायबो नाजायो बर'फोरनि गेजेराव बेबायदि चेनेल गैया जे जाय फैसानि थाखाय फैयाखै दंथारोब्लाबो 100आव 0.1% एबा गैयाखौनो बुंनांगोन दा बियो क्लियार जाबाय दा खोथाया जाहैबाय मा जायफोरानोखि लाख लाख रां खामायनायनि सिमांखौ लानानै दिनैसिमबो इउटुबाव भिडिअ होगासिनो दं गिदिर गिदिर इउटुबारफोरनि खोथाखौ लानानै सानफ्रामबो सप्तायाव मोनसे मोननै भिडिअ हगारगासिनो दं आरो नेगासिनो दं इउटुबा आंनि भिडिअखौ माब्ला भाइराल खालामगोन नेयै नेयै गोबां सम बारलांबाय 6 दान 7 दान बोसोरसे जालांलाय लांसिगोन दासिमबो मनेटाइजखौनो अन खालामनो हायाखै गोसोआव सानगासिनो दं जेब्ला आंनि भिडिअआ भाइराल जागोन ना अब्ला गासैबो भिडिअआवनो भिउज फैगोन गोबां साबस्क्राइबार मोनगोन गोबां बुरजा रां मोनगोन जुदि नोंथाङा दासिमबो बेबायदि सानगासिनो दं अब्ला आं बुंगोन नोंथांखौ दिनैनिफ्रायनो भिडिअ आपल'ड खालामनायखौ बन्द खालाम आरो जायफोर इउटुबारफोरा नोंखौ मटिभेट खालामदों सानफ्रामबो भिडिअ हगारबाय थाब्लानो सानसे नङा सानसे ग्र' जागोन होननानै बैसोर इउटुबारफोरा जाम्बा गोजासो जुदि नों दासिमबो बेबायदि साननायावनो गब'ना थाबाय थायोब्ला उनाव पस्तायनांगोन मानोना नोंनि गासैबो खामानिफ्रानो थालांजोबगोन जिउआव नों आगानसे दावगानो गोनाङाबो जानाय नङा दानि इउटुब आरो गोदोनि इउटुब गोबां फाराग दंसै इउटुबा गोदोनि बायदि नंला गासैबो इउटुबनि सिस्टेम प्लेन पलिसि गाइडलाइन्स एलगरिदम सोलायजोब्बाय इउटुबाव मनेटाइज खालामनो थाखाय 2-3 भिडिअआनो थोजासे जुदि नोंनि भिडिअआव भिउज फैयाखैब्ला अब्ला नों सानना ला जे अबावबा नङा अबावबा गोरोन्थि खालामदों मोजां भिडिअखौ इउटुबा गावनो साजेस्ट खालामखायो आंना साबस्क्राइबार बुरजा गैया बेनिखायनो आंना भिउज फैयाखै बेबादि नङा जुदि नों मोजाङै एडिटिं खालामनानै मोजां टाइमाव भिडिअखौ आपल'ड खालामनो रोङोब्ला थारैनो नोंथांनि भिडिअआबो भिउज फैगोन जोंनि गेजेराव बेबायदि गोबां मानसिफोर दङ जे गोबां माबा माबि खालामनानै चेनेलखौ जेने थेनेथ' मनेटाइज अन खालामनानै लागोन नाथाय उननि भिडिअसफोराव भिउसआनो फैया इउटुबनिफ्राय थाइसेबो रां खामायनो हाया जायो भिडिअ बानाय ओरैनो टाइम बरबाद खालामगासिनो दं इउटुबा बेबादि नङा जे मनेटाइज अन जाबानो जे फैसा मोनबाय थागोन इउटुबाव फैसा मोननो थाखाय गोबां रेगुलार भिउसनि गोनांथि जायो फिसा फिसा जागायहांनाय चेनेलखौथ' बाद दोन जायफोरा गिदिर गिदिर इउटुबार बिसोरबो दिनैनि समाव गासैबो थैजोबसिगोन गोबां इउटुबारफोरानो इउटुब नागारना खारलांगासिनो दं मोनसे बाथ्राखौ नोजोर हो मोनसे समाव गोबां हब्रा भिडिअ बानाय लाख लाख भिउस लाबोना लाख लाख रां खामायनाय मानसिफ्राबो गिदिर गिदिर इउटुबारफोराबो दिनैनि समाव लासै थैनो थांगासिनो दं बिसोरबो गोबां गिदिर गोरों इउटुबारफोराबो इउटुबनि गेमाव जेनगासिनो दं आं बुंदोंमोन ना सिगाङावनो इउटुबा मोनसे रोखोमनि गेमसो होननानै मानोना बिसोरबो इउटुबनि आन्दोआव थाखुमानाय रियेल गेमखौ बिसोरबो हमदांनो हायाखै इउटुबनि एलगरिदमखौ बिसोरबो बुजिजोबाखै नाथाय जायफ्रा बेफोरनि गुदि जाहोन आरो इउटुबनि गेमखौ बुजिनो हादों बिसोर दिनैसिमबो लाख लाख रां खामायगासिनो दं जेरै गेमस्रि दैमारि इउटुब चेनेला दान मोनसेयाव मिनिमाम $270 $880 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 22,000 निफ्राय लानानै मेक्सिमाम 74,000 नि गेजेराव खामायगासिनो दं बड' इनफो इउटुब चेनेला $226 निफ्राय लाना $626 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 19,000 निफ्राय लाना 53,000 नि गेजेराव खामायगासिनो दं दान मोनसेयाव दे अफ्रि दैमारि इउटुब चेनेला $255 निफ्राय लाना $707 माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 21,000 निफ्राय लाना 60,000 नि गेजेराव खामायगासिनो दं Sbbodonews चेनेला $456 निफ्राय लाना $1.3K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला मिनिमाम 38,000 निफ्राय लानानै 1,10,000 नि गेजेराव खामायगासिनो दं Anythingmj इउटुब चेनेला $686 निफ्राय लाना $1.9K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 58,000 निफ्राय लाना 1,61,000 नि गेजेराव खामायगासिनो दं मेक्सिमाम Bboys YouTube चेनेला $918 निफ्राय लानानै $2.5K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 77,000 निफ्राय लाना मेक्सिमाम 2,12,000 नि गेजेराव खामायगासिनो दं आरो RBfilmproduction YouTube चेनेला 1.3K निफ्राय लाना 3.7K माने इन्डियान रुपिसाव बुङोब्ला 1,10,000 निफ्राय लाना मेक्सिमाम 3,14,000 नि गेजेराव खामायगासिनो दं स' लोगोफोर बे आं बुंलांनाय आर्निंफोरा नंथारगौ बे नङा दै जों जास्ट अनुमान खालामनो हायो आरोना बे आर्निंनि गेजेरजों माबे चेनेला बेसेबां फैसा खामायो रावनिबो आर्निंखौ जों डाइरेक्ट बुंनो हाया आरो रावनिबो आर्निंआ मोनफ्रोमबो मन्थआवनो एखे थाबाय थाया दावखोलाय खमायलाय जाबाय थायो दा बियो क्लियार जाबाय
नाथाय बिथांमोना माबोरै एसां बुरजा रां खामायगासिनो दं आरो माबोरै माखासे इउटुबारफ्रा थैलांगासिनो दं आरो माबोरै मानो गोदान इउटुबारफ्रा एसां मोजां भिडिअ आपल'ड खालामब्लाबो ग्र' जानो हाया मा मन्त्र दं थारैनो नोंथांमोना मिथिनो लुबैयोना इउटुबनि गेमाव मा सोलिगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव माबायदि सोलिलांगोन लोगोफोर बेफोर गासैबो सोंनायनि फिननायखौथ' आं दिनै बे मोनसेल' भिडिअनि गेजेरजों होजोबनो हानाय नङा भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आरो भिडिअआ बांद्राय गोलाव जायोब्ला नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनगोन जुदि नोंथांमोना लुबैयो बे भिडिअनि सेकेन्ड पार्ट अब्ला गाहायाव कमेन्ट खालामब्लासो आं भिडिअ लाबोगोन दै नङाबा लाबोनाय नङा मानोना आंहा गोबां गुबुन बर'फोरनि मिथियै जाहोनफोर जारिमिन पलिटिक्सफोरनि सायाव भिडिअ पेन्डिं जानानै दं दा बेयो क्लियार जाबाय दा खोथाया जाहैबाय इउटुबालाय मालानिफ्राय गेम जालायखो बे सोंथिया नोंथांमोननि गोसोआव मोनसे फोथायथावै सोंथि जानानै दं नङा होमबा बेखौ गोरलै रावजों नोंथांमोननो फंनैसो बुजायना होनोसै नंगौ लोगोफोर इउटुबा मोनसे रोखोमनि चेलेन्जिं गेमसो जेरै सासे इउटुबारा गावनि लेभेलखौ आप खालामनो थाखाय गोबां साबस्क्राइबार बुथुमो आरो साबस्क्राइबार मोननो थाखाय गोबां भिउस बुथुमो आरो भिउस मोननो थाखाय सासे इउटुबारा गावनि भिडिअखौ जेरैखि जाया भाइराल खालामनो नाजायो आरो बेफोर गासैबो चेलेन्जिंखौ एबा लेभेलखौ आप खालामनो हाब्लासो सासे इउटुबारा रां खामायनो हायो एबा देरहायो बेबादिनो इउटुबखौ नों सिम्पल मोनसे गेम साननानै ला बेफोर गेमफोरखौ जायफोर इउटुबारफोरा गेलेनो रोङाखै बिसोर लासै थैलांगासिनो दं आरो इउटुबार थैनायनि मेन मोनसे जाहोनानो जाबाय इउटुबनि एलगरिदम जेरै मोनसे गेमा आपडेट जायो थिग बिदिनो इउटुबनि एलगरिदमाबो समजों लोगोसे आपडेट जालांबाय थायो जायफोर इउटुबारफोरा समजों लोगोसे इउटुबनि एलगरिदमजों लोगोसे गावखौ आपडेट खालामफानो रोङाखै बैफोर इउटुबारफोरानो लासै थैलांगासिनो दं आरो फैबाय थानाय समफ्रावबो गोबां इउटुबारफोरा थैनो थांगासिनो दं जाय बे गेमखौ बुजिनो हागोन बेनो गोदानानो जा गोजामानो जा इउटुबाव साक्सेस फैसा खामायनो हागोन बेखायनो आं बुंगोन सोरबा गिदिर इउटुबार एबा सोरबा फिसा इउटुबारजों खोथा गैया जायहानो साननो हानाय गोहो थागोन बुजिनो हानाय गोहो थागोन बेनो साक्सेस जागोन बियो गिदिरखौबाबो गाख्लायनानै गोजौआव गाखोगोन लोगोफोर बे भिडिअआ नोंथांमोननि गोसोआव आद्रा जानाय बायदिसो जासिगोन बेनि थाखाय नोंथांमोननाव निमाहा बिबाय नेक्स्ट पार्टआव आङो मोजाङै कभार खालामनो नाजागोन सासे इउटुबारा माबोरै इउटुबनि एलगरिदमजों आपडेट जाफानो आरो माबायदि भिडिअआ भाइराल जायो माबोरै भिउस फैयो आरो मेन खोथाया जाहैबाय माबोरै खम भिउसावनो बुरजा फैसा खामायनो हायो बेफोर सोंनायनि फिननायखौ नेक्स्ट पार्टआव मोनगोन बेखायनो कमेन्ट खालाम जुदि नेक्स्ट पार्ट नांगौबा दा बियो क्लियार जाबाय दिनैनि थाखाय बेखिनियानोसै नेक्स्ट पार्टआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन बाय